आंबो बिखौ सासेले गाब फैबाय जाला बिखौ बिफोरजों नाय जाला खोथाया जाहैबाय सिगां दुखुनांथाव बाथ्राखौनो बुंनो नागिरदों आङो दुखुनांथाव बाथ्रा आसामाव कंग्रेसआ गोमानानै थांगासिनो दं आरो बिटिआर ओनसोलाव बिपिएफआ गोमानानै थांगासिनो दं बे बुस्थुआ दिनैनि दिनाव रोखा जानानै दं खारना जाहैबाय दिनैनि दिनावहाय 1 नं लकसभा समस्तियाव मानगोनां जयन्त बसुमतारिया जे बिपुल भटआव देरहागोन बेयो फोरमान जानानै दङ दिनैनि दिनाव जों रावजोंबो कन्टेस्ट जागोन होननानै बुंनो हाया जोंनि टारगेटआ दिनै ओरैबायदिसो दिनै चिरां जिल्लायाव मोनब्रै बिटिसि कन्स्टिट्युन्सि दं बे मोनब्रै कन्स्टिट्युन्सिनि बिथोराव बबे बिटिसि कन्स्टिट्युन्सिया बांसिन भट होनो हागोन बेनोसो जोंनि दिनाव कम्पिटिसन सोलिगासिनो दं मोनब्रैजों कम्पिटिसन जागासिनो दं बेनोसो जुद्ध जादों सोरबा बिपिएफखौ फेजेननो थाखाय नङा जेनखानायाथ' जेनखाथारनाय बेखौ फेजेननो थाखाय कम्पिटिसन नङा दिनैनि दिनावहाय इउपिपिएलआनो इउपिपिएलजों मोनसे कन्टेस्ट जानो थागासिनो दं बे ब्लक बै ब्लकजों सोर बांसिन भट होनो हागोन बेनिसो जुजिनायनि केम्पेइन सोलिगासिनो दं गतिके दिनैनि दिनावहाय भारतनि प्राइम मिनिस्टार थामथि खेबनि थाखाय जे नरेन्द्र मदिखौ खालामफिनथारनांगौनि सार्थआव जोंनि बिटिआर ओनसोलनि आइजोफोर लोगोसे जोंनि अन्तत चिरां जिल्लानि आइजोफ्रा एकदमबारे लोब बाहागो लादों बाहागो लानायनि खारना नैबेनि जे जिहेतु भारत सरकार भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिनैहाय आइजोफोरखौ जिबायदि सन्मान जिबायदि अधिकार जिबायदि नायदों बेखौ नायनानै दिनैहाय आइजोफ्रा बेयाव मुग्ध जादों जायनि थाखाय आइजोफ्रा गासिबो ज' जानानै नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार खालामनो थाखाय बिसोर हाथे खामे लागिगासिनो दं थेंक इउ थाबाय सालेसन बेखिनिखौ मेसेज हरनो थाखाय माथो बुंनो बिटिआर ओनसोलावनो दासिम देरहाखानाय एमसिएलए जोङो सातजोन एमसिएलए दिनैहाय बेफोरखौ गारनानै दिनैनि बेखौ जों ओरैबायदि नायनांगौ जेनेबा नोंसि बबेबा गामियाव गरा बिपिएफ दङ बिपिएलआ खम गामि दरसेनि खिनिखौ नायनानै जों माथो गासैबो बिपिएफ जाथारो एबार बिपिएफआ देरहागोन होननानै हमथाना लाबाय थाबा जानाय नङा दुनियाखौ नाहरनांगोन दुनियाया बोरै सोलिदों बबे लामाजों खारदों बबे ट्रेनजों खारदों जों बेखौ नाहरनांगोन मिथिबाय अब्ला बुजिनांगोन उमुक दोलोआनो दिनैहाय भारतबर्षआव आसामाव बिटिआरआव बेनो दोलोआनो बांसिन स्पिडै खारदों आरो रायजो राजाफ्रा दिनै बिसोरखौ अनसायदों आरो बेनो सरकाराव थागोन जों बेखौ लानानै खामानि मावनांगोन मिथिबाय दिनै गोबांथार दैदेनगिरिफ्रा आंजोंल' नङा जोङो बिपिएफनि देरहानाय बिजाथिल' नङा आरो बिनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारि बिथांखौ गारदों दहाय बिथाङाबो बुंलांखाबाय गारजाथावबो खालामना लादों गावनो बियो गणतन्त्रनि राजा नङा हाग्रामा महिलारिया गणतन्त्रनि राजा नङा बियो राजतन्त्रनिसो राजा बे आराम्भनिफ्राय जेब्लानो बिपिएफ जोनोम जादों अब्लानो बे बिपिएफनि आफादगिरि दिनैसिमबो आफादगिरि रावनोबो होआबो आरो हायोब्लाथ' सोरखौबा एमसिएलए एमपिखौनो दरजा फांथेनो बुगा दं होननाय खोनादोंमोन आं बुजाफेराखै अबयसे आंबो मावखायाखैबो दा बेबायदि माबानि मानसि आरोखि बियो दिनैनि दिनावहाय जिहेतु बियो इलेक्सन नङा होमबा दा इलेक्सन होनोब्ला बिसायख'थि होनोब्ला बे निस्मा समस्तिनि मानसिफ्रा दहाय बुंखांबायानो बांसिनै लाखि आरो बांसिनै खस्थ' खालामनांगोन मिथिबाय बांसिन लाखि आरो बांसिन खस्थ' खालामनांगोन मिथिबाय जों मोनथाम खोलोबावबो जों देरहानांगोन नोंथांमोना देरहानांगोन मोनथाम खोलोबा माखौ होनदों एमपिआवबो देरहानांगोन एमएलएआवबो देरहानांगोन एमसिएलआवबो देरहानांगोन नोंसोरो मिथिबाय नाथायबा नोंसोरो मोनसेयाव जेनदों मायाव जेनदों
MCLAव जेनदों मानो जेननाय मा खारनाव जेननांगौ मानो जेननांगौ जेननांगौनि खुनु खोथा गैया एइबेलि एबारनि समावहाय एमपिआवबो बे निसिमा समष्टिनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहाथारनांगोन मिथिबाय थांनो हाया एमपिआवबो नोंसोरनो एमएलएआवबो नोंसोरनो एमसिएलआवबो नोंसोरनो मोनथाम खोलोबावबो नोंसोर देरहाना थायोब्ला जोंनि मानास सेरफां समस्टिया आंनि समस्टिया मोननै खोलोबावल' देरहागोन मोननै खोलोबावल' मोननै खोलोबा मा एमसि आरो एमएलए खौल'सो समस्ति हिसाबै आंनि जायगाथार हिसाबै नाथाय नोंथांमोना बे जायगानिनो नोंथांमोननि एमएलए सोलिफु एमएलए सिटिं एमएलए बेनि आरो एमपि मोनबावनोसै नङा होमबा गतिके नोंथांमोनाव बेबायदि गोग्लैसोनाय इसिबां भितोरिया गामियाव माबा माबि मावनांगौआ गोनांथारौना नङा दाबो नोंथांमोना जौगासारनाय मोनसे गामि नङा गोग्लैसोनाय गामि दाबो गतिके बे जायगायाव गोबांथार आसनि मावनांगौनि दायित्व दिनैनि दिनाव दङ आरो जाय राजनिति दोलोआ जाय सरकारा नाकि रायजोनि अभाब अभियोगखौ बुजिगोन रायजोनि सुखु दुखुखौ बुजिगोन बे सरकारजों थायालासिनो गुबुनजों माबोरै थानो नङा होमबा दरखार गैया गतिके आंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेल' आंनि थाखाय नङा दे मिथिबाय आंहा मोनसे बुस्थु आं नोजोरसो होदों आसामाव मोनसे राजनिति दोलोआ गोमालांनो नागिरगासिनो दं बे जाबाय कंग्रेस दोलोआ गोमालांनो नागिरगासिनो दं आरो बिटिआर ओनसोलाव बिपिएफआ गोमालांनो नागिरगासिनो दं मिथिबाय दिनैनि दिनावहाय ओरैबायदि खामानि मावनांगोन नोंसोरो जे बे निसिमा समष्टिनिफ्राय एमसिएलएआव जेनबाय बेनि नोंसोरो डाबल गुन नोंसोरो दिनैहाय एमपि इलेक्सनाव भट होनानै देरहाथारनांगोन खारना जाहैबाय एबार जुदि एमपि इलेक्सनाव जुदि निसिमा कन्स्टिटिउन्सिनिफ्राय इउपिपिएल हिसाबै बांसिन भट होनानै होनो हाब्लानो मा जागोन एमसिएलआवबो नोंसोर देरहाबाय मिथिबाय देरहादेराखै एमसिएलआवबो देरहाबाय बेखौ सानना ला आरो ओरैबायदि बुरजा देरहानांगोन आरो ओरैबायदि बुरजासिन होथारनांगोन जाहाथे फैगौ एमसिएल इलेक्सनाव नोंसोरनि समष्टिनिफ्राय गुबुन दोलोनिफ्राय जुदि केन्डिडेट होनो ओंखारोब्ला जाहाथे बे सतर'बार भाबिनांगोन साननो नांगोन जे बे जायगायाव जों केन्डिडेट होनानै लाब गैला इउपिपिएलआ इसेबां बुरजा देरहाखादों गतिके बिसोर देरहाखागोन मिसा मिसा टाइम नस्थ' खालामनानै लाब गैया होननानै जाहाथे गुबुन दोलोआ साननांगौ गोनां जायो मिथिबाय बे लेभेलाव जों खामानि मावनांगोन आरो नोंसोरो स्पेसियेलि हौवा माहारिनिफ्राय हिनजाव माहारिया बांसिन दिनै खामानि मावनांगोन मिथिबाय दाथ' सोलायलांबायसो जोंबो हौवाफ्रासो हिनजावफोरजों हाबा जाहैनो हासिगोन नामा सोलायलांबाय आङो नंगौ भारत सरकारा जोंनि दानि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया हिनजाव माहारिखौ इसेबां सन्मान होदों इसेबां अनदों बेखौ नोंसोर मानिनांगोन खिन्थु मानिनांगोन बबे आसनियाव हौवाफोरनि थाखाय दं देलाय बुंलाय हौवाफोरनि मोनसेबो आसनि गैया खालि बे आइजो माहारि हिनजाव माहारिनि जोंनि थाखाय जेबोआनो गैया मानो होदों बिथाङा दिनै दिहुननो हादों जे सारा भारतखौ सारा आसामखौ सारा बिटिआर ओनसोलखौ जुदि गमामायैनि जुदि जौगानाय हादोर हिसाबै जुदि परिचय होनोब्ला जोङो बिमा माहारि जायखौ हिनजाव माहारि होननानै बुङो बिथांमोनखौबो जोङो हौवाफोरजों समान समान खारफानो हानाय समान रोंगौथि लानो हानाय समान मान सन्मान लानो हानाय अबस्थायाव लांनो हाबानो अट'मेटिकलि जोंनि भारत हादर आसाम हादर बिटिआरआव जोङो जौगानो हागोन आरो गोजोन जागोन नङा होमबा आरो दिनैहाय जिहेतु जोंनि आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिथु दैदेननाय सरकार बे सरकाराबो आइजो माहारिखौनो मान होनानै खामानि मावगासिनो दं दान्दिसे सिगाङाव जा बिथाङाबो बुंलांखाबाय नङा होमबा बुङाखै होमबा गतिके इसिबां मान मर्यादा मोननाय इसिबां सन्मान मोननाय दोलोआ दिनै जेनेबा माबायदि जागोन नङा होमबा
नरेन्द्र मदिया बिमा माहारिखौ सनमान होदों मालाबा सोरबा सनिया गान्धीया राजीव गान्धी मोनहा इन्दिरा गान्धी मोनहा नोंथांमोनखौ बेबायदि आसलि दिहुननानै हरदोंमोन नामा नोंथांमोननि बेबायदि आसलि दिहुननानै हरदोंमोन नामा हराखैथ' अरुणोदयबाबो हिनजावसाफोरनि रेशन कार्डबाबो हिनजावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपबाबो हिनजावफोरनि आरो बिनिफ्राय आसलि गोबां आसलि दङ फ्लेगशिप जिथा आसनिफोर दङ मेक्सिमाम आसनियानो बिमा माहारिनि नङा होमबा दिनै जोंनि बिटिसिआव बेनो पन्सायत बिथांखियाबो हिनजावसाफोरनि माने मा होनगौ आलारि माइनाव सोरां बिथांखियाबो आइजोफोरनि आरो गोबां जिथे लाख'थि बायद' नङा होमबा बेबायदिनो दिनैनि दिनावहाय बिराद गोनांथार आरोखि